खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ फैगौ 13 नभेम्बर खालि पोस्ट ग्रेजुएट टिचार आरो ग्रेजुएट टिचाराव उथ्रिसार जानो हानाय बिजाथिफोरनो गुवाहाटी नोगोरमानि खानापारायाव थानाय भेटेरिनारि कलेजनि गेलेग्रा फोथाराव फोरोंगिरिनि थिसनथाइ बिलाइ एपइन्टमेन्ट लेटारखौ गथायगोन। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर धर्मेन्द्र बिथांखौ 89 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय होनना थांनाय मैया समाजारि बिजोङाव गोसारदोंमोन। नाथाय बे गोसारनाय खौराङा नंखाय। फिसायनि जब्रा देहाखौ फाहामनो नाजाबाय थानाय समावनो बेबायदि नंखाय खौरां गोसारनायखौ दुखु मोननाय फोरमायथिदों बिसि हेमा मालिनी बिथाङा। भारत हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा साननैनि हाबाफारिजों भुटान सहैबाय। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा भुटान दावबायनाय समाव पार' इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव सहैग्रोदोंमोन। सफैनाय लोगो लोगोनो भुटाननि गाहाय मन्थ्रि शेरिं टबेगआ गाहाय मन्थ्रि बिथांखौ बरायदोंमोन। बे दावबायनाय समाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा भुटान रयेल सरकार आरो भारत सोरखारनि हेफाजाबजों लुफुंनाय 1020 मेगावाटनि बुनासांसु 2 दै मोब्लिब मावथांखिखौ बेखेवगोन। दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मोनद' हारिनो एसटि होनायाव बेरेखा खालामनायनि थाखाय इउपिपिएलआव थानाय कच राजबंशी आरो आदिबासि सुबुंफोरनो इउपिपिएल हान्जा नागारना फैनो फेसबुकनि गेजेरजों रिन्टु दास मुंनि सासे सुबुङा फोरमायथिनाय भिडिअ'आ समाजारि बिजोङाव गोबां गोसारदों। उदालगुरि जिल्लायाव बिजेपि दोलोनि गेदेर खहा उदालगुरि जिल्ला बिजेपिनि आफादगिरि सुनिल कुमार बसुमतारीया बिबान एंगारबाय होनना खौरां मोननाय जादों। जापाननि गाहाय मन्थ्रि साने ताकाइचिया दिल्लीयाव जानाय गिख्रंथाव बेरफ्रुनायनि सायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायथिदों। कक्राझार मिउनिसिपेल बर्डनि मासिगिरि महरै बिष्णु नार्जारिखौ थिसनबाय होनना खौरां मोननाय जादों। मैया कक्राझार नोगोर जौगाखां मावख'आव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों नोगोर जौगाखां खोन्दोनि मासिगिरि बिष्णु नार्जारि आरो लोगो मासिगिरि उरुप घोषजों लोगोसे सा 18 वार्ड कमिसनारफोराबो समायखिरा लायो। मख'नो गोनांदि हाबाफारियाव बिटिसिनि नोगोर जौगाखां बिफाननि मावफुं सोद्रोमा मुनमुन ब्रह्म बिथांजों लोगोसे एमसिएलए जुबिराज बसुमतारी बिथांमोना बाहागो लादोंमोन। लोगोसे मुनमुन ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव माखासे बाथ्राखौ फोरमायथियो। गलादाङि गामिनि सानै गथ'नि बिमा नभनिता बसुमतारीया थांनाय साननिफ्रायनो गोमानानै दङ होनना खौरां मोननाय जादों। आंना मुङा जाहैबाय फुंखा बसुमतारी। गामिनि मुङा? गामिनि जाबाय 1 नं गलादाङि। मा जादों जाथाया? जाथायाथ' जेबो जायाखै। जाथायाथ' जानानै थांदों मैयाहाय बिदिनो 10:30 टाइम जाबायमोन पार्लाराव थांनो होननानै जोंना नानि दङ नानिखौ आंनि फिसाजोखौ आंनि बिनानावनो गथायलांदों आरोखि नै लाखिथ' दसे हिनजावा। मा मुंनि हिनजावा? आंनि नभनिता बसुमतारी। पार्लाराव थांनो होननानै माबोरै थांदों मा होननानै? पार्लाराव आंथ' गैयामोन आंथ' खिथालांस्लाबनाय जायाखिसै आङो जेब्लाखि दसेयाव थांदोंमोन आं न'आव सोंफैबाय आं नानिनाव नानिया खिथाबाय पार्लाराव दसे थांदों थाबनो फैफिनगोन मोसौखौ फुजा हैनो आं होननानै नानिनि सायाव नानिखौ खिथानानै नानिखौ होलांनाय जादों आरोखि। बिनि उनाव मानसिया गैया फैफिना नेबाय थाबाय जोङो गैया 3टा 4टा लागैसिम नेबाय मानसिखौ दाना गैया खबर दाना ओरै आंबो बिमादै बिहाव जानाय ओरै खबर हरजोब्बाय ओरै जाथि बाहाय बागि खुरमा गासिबो खिथाहरजोबनाय जाबाय बेनोसै आरोखि खिथाहरनाय। खबर मोननाय जायाखै दासिमबो? खबराथ' दासिमबो मोननाय जायाखै। थानायाव खबर मोननो हागोन? थानायावथ' एजार होबाय थानायावहाय होनायालाय। साबेसे गथ'फोर दं? आंनाथ' 2 गथ'फोर दं सासेया जाहैबाय 5 बोसोर सासेया जाहैबाय 1 बोसोर 4 मास दाबो गथ'आ बिमानि आहारखौनो दासिमबो नागाराखै गाबबाय थायो गथ'आ हरावहाय सानावथ' बिदि गेलेग्रा मानसिना गथ'फोर गेलेयो हराव जाहैबाय बिमा नांगौ गाबबाय थायो। दा मा खावलायगोन रायजो राजाफोरखौ? रायजो राजाफोरखौ खावलायहरो आं मानो होनबा आंनि हिनजावखौ बहाबा नुफ्लांबायोबा नैबे आं कन्टेक्ट नाम्बार होनाय दङ बे कन्टेक्ट नाम्बारावहाय खिथाहरोबा आरोखि जोबोद गोजोननाय मोनगौमोन आं। नोंनि हिनजावखौ मा खावलायगोन? आंनि हिनजावखौथ' खावलायहरो आं हिनजावाबो जोंना गथ' 2 दङ बिसोर बिदि टाइमावहाय जुदि बिमा बिफा गैजायाबा माबायदि जागोन बिसोरनि फिउचारा सोर नायगोन बेखौ आरोखि खावलायहरनाय जाहैबाय। उन्दैफ्राथ' नागिरो औ बे सैथो बाथ्रा दाबो उन्दै मानो होनबा बिसोर बुजिया सासेयाथ' दाबो जेबो आहार बिमानि आहारखौनो नागाराखै दाबो। न'खराव माबाफोर दावराव दावसि जादों? न'खरावथ' दावराव दावसि जेबो गैयामोन।
दा मा सन्देह खालामदों नोंथाङा? आंनि सन्देहआवहाय जाहैबाय मानो होनबा आंनि सन्देहआव माने थांनाय मानि दस्राफोर आरोखि बियो फेसबुक बायदिसिना माबायाव लोगो मोनलायनानै थांदों आरोखि सोरजोंबा थांनाय खबर आरोखि बिदि आरोखि आंनि दाउट आरोखि मा लांफादों बे थांनाय समावथ' बियो आं खोनानाय मोननायावहाय नानिनि माबानिफ्राय गस्ला सुरिदारल' गालांदों आरोखि ओमफ्राय फैसा दंमोन आंना 25,000 ओमफ्राय बेखौ लांफादों आरोखि ओमफ्राय गावनावहाय बेसेबां दं बेखौ आं मिथिला 3-4 हाजारसिम दंमोन गावनावहाय ओमफ्राय आंनि फैसाया 25,000 बेखौ लांफाजोबनाय जादों बियो आरोखि सिगां समावथ' आं बिदि खोनायामोन आरोखि नुवामोन आंनि मबाइल बेना मबाइल आलादा गैखाया आं बेजोंनो सालायोमोन बिदिनो फेसबुक बायदिसिना सालायो आरोखि फन रायलाया माया आंबो नुयो फेसबुक बायदिसिना सालायनायखौ ओरैनो लाइक बायदिसिना खालामलायो आरोखि बिदिनोसै जाथायाथ' मैया फुङाव जानानै थांबाय मथा मथि 10थानि बा 10:30नि गेजेराव आरो माने सोमोन्दोआवथ' आं बिहामजो जायो आंनिनो बिबनायनि हिनजाव नामा जाहैबाय नबनिता बसुमतारी गोनां आं एक्जेक्टलि मिन्थिया नामखौहाय बावबायबो आङो नबनिता बसुमतारीयानो जागोन मैया जायखिजाया 10था दिगि आरोखि मामायाथ' न'आव गैयामोन जाहैबाय गाव बाहेरायाव ओंखारो फुंबानो बेलासियावसो हाबफैयो न'आवहाय बे बाहेरायाव ओंखारनाय टाइमावनो गावनिनो फिसा उन्दै दङ 2 फिसाबो दं बेहा सासेया जाहैबाय 5 बोसोरनि आरो सासेया जाहैबाय 1 बोसोर 4 मासनि आरो ओमफ्रायहाय आरो मामायहा सासे बिनानाव दङ दा बे बिनानावा उन्दुगासिनो दंमोन आरो न' सिङावहाय ओमफ्रायहाय जोंना भावरिफोरा बे फिसाजो उन्दैसिनखौहाय जे उन्दैसिन आरो 1 बोसोर 4 मास बे गथ'खौहाय आनै बे जोंनि भागिनानि बिनानावनो आनैसोनो बिसिनायाव होनानै थांदों आरो बिसिनायाव गालांनानै थांदों दा फैगोन आंनानै आङो फालाराव मुसुगुर फुजायैनि सेरामपुर ना गसाइगावनो जाय हक थांदों आरो मैया दा थांबाय थांनानैहाय फैया नेबाय थाबाय 3था 4था जागुलायबाय उनावहाय माने हठाथनो मा जाबाय आरोखि फिसाया मानो दासिमबो फैया दा नैबेयावनो दा नागिरबाबो गैया हजोंबो खबर लाहरबाय बिमा बिफानि न'आव जेरावबो आरोखि बिबथै बियादै बिमा बिफा गासिबो खबर लाजोबबाय गैया आरो दा आंनि सन्देहआथ' मा बुंनो दाथ' ससियेल मिडियायावहाय फेसबुक सालायनाय इउटुब सालायनाय बेफोरबायदि दिन दा सोरजोंबासो खारफालांदों नामा आंहा सन्देह दं आरो दा बेखौबो मिथिया हौवाया सोर दा खारफालांदोंहा आंहा बिराद 100%आव 99% सन्देह दं आरो दा मा खावलायगोन दा खावलायनाया बेनो बिहामजोखौहाय आङो माने फिसा उन्दै दं दिनै सासे 5 बोसोरनिल' आरो सासे 1 बोसोर 4 मासनि दासिमबो बिहामजोआ फैफिननांगौ माने गथ' गथायनि मोखां नायनानै फैफिननांगौ आरो रायजो राजाखौ बेखौनो खावलायगोन आङो माहायबाफोर नुफ्लांबायोबा बे मामायनि कन्टेक्ट नाम्बार होनाय दंखायो बेयाव माने बिहामजोखौहाय खिथाहरफिननांगौ आरो लाबोनानै रायजो राजाफोरा होफैफिननांगौ आरो बे ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय बायोबा माहायबा लामा सामा नुबाय बायोबा बेखौ हमनानै दोननांगौ आरो खिथाहरनांगौ आरोखि